खुलुमबाय हिन्दुस्तान दैमालु इउटुब चेनेलाव रायजो राजा नोंथांमोनखौ बरायबाय। बिटिआरनि सीएम प्रमद बर' सार दैदेननाय सरकाराव बिटिआरनिनो मावफुं सोद्रोमा बिथां राकेश ब्रह्म सारनि जोहै मावफुंलांनाय बा जालांनाय खायसे खामानिखौ दिनै जों भिडिअनि गेजेरजों रायजो राजानिसिम दिन्थिलांनो लादों। लोगोसेनो जाय सुबुंफोरा इउपिपिएल सरकारखौ जेबो मावाखै होननानै गाज्रि मुं सुनानै रायगासिनो दं, बिथांमोनाबो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बिदिब्ला जों भिडिअखौ देखायनो लाबाय, रायजो राजा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां राकेश ब्रह्मआ लाइमोनफोरखौ गावनि आथिङाव गसंथानो थाखाय बायदिसिना स्किमफोर राननानै होनाय जादों। बिनिनो मोननैसो बे भिडिअनि गेजेरजों लाबोनाय जादों। नैबे बाय'फ्लक फिश फार्मिं, बे बैग्यानिक गोहोजों बानायजानाय मोनसे बाय'फ्लक फिश फार्मिं। नानि आबादखौ न'नि सिङावनो बानायनो हायो। जोंनो गोबां बिगा हानि गोनांथि गैयाब्लासेनो जायगायावनो ना फिसिनो हायो। बेवहाय जों 10-12 केजिसो ना फिसा हगारनानै 4 दाननि गेजेरावनो 3 कुइन्टलसो ना मोननो हायो। बेबो मोनसे न'खर सुंथानो हानायनि राहा लामा। बेवहाय नुनाय दैखौ सम सोलायनांगौ जायो आरो नैबे नुनाय फिसा पाइपनि गेजेरजों मेसिननि जोहै अक्सिजेन गेस दैथायनाय जायो। नानो आदारबो होनांगौ, लोगोसे गोनोखो आदबनि गेजेरजों जोथोन लानांगौ जायो। अब्लानो जों 4 दाननि गेजेराव 10 केजि ना फिसा होनायजों 3 कुइन्टेलसो ना मोननो हायो आरो जों गोबां रां खामायनो हायो। मावफुं सोद्रोमा बिथां राकेश ब्रह्मआ भालुकडंगानिफ्राय कदमदल जानानै थांनाय लामाखौ एसबिटि फान्डनि गेजेरजों ब्लेक टकिं बानायनानै होनाय जादों। बे लामायाव गोबां गारि मटर थांलाय फैलाय जायो। बे लामाया गोबां बोसोर गाज्रि जाफ्लेजोबनानै दंमोन। नाथाय दा इउपिपिएल राजखान्थि हान्जाया सरकार दानाय लोगोनो मावफुं सोद्रोमा बिथां राकेश ब्रह्मआ बे लामाखौ मावफुंनानै होयो। बिपिएफआ 17 बोसोर सरकार खुंसेयावबो गोबां गामि एबा ओनसोलफोराव अंगनबादि सेन्टार लुफुंना होआखैमोन। बेखायनो जाय ओनसोलफोराव अंगनबादि सेन्टारनि गोनांथि जानानै दं, बैफोर ओनसोलाव इउपिपिएल दैदेननाय सरकारा गंफायै अंगनबादि सेन्टार लुफुंगासिनो। नैबे दिन्थिनाय अंगनबादि सेन्टारआ 3 नं भालुकडंगा गामियाव लुफुंजानाय जादों। बे सिसि ब्लक लामाखौबो बिथां राकेश ब्रह्मआ गुडवेल फान्डनि जोहै रायजो राजानो मावफुंनानै होदों। बे लामाया 24 नं मसलपुर समस्तिनि सिङाव थानाय कारेमुरा माइब्रा बाजार एबा कारेमुरा रनायश्री गोजौ फरायसालिनिफ्राय सिमलिगुरि गामिसिम। बे लामाया ओरैबायदि गाज्रिथारमोन, जेराव रायजो राजाया बाजार जानो थांलाय फैलायाव हाब्रुनि साजों थाबायलांनांगौमोन। फरायसालियावबो थांलाय फैलायनि थाखाय फरायसाफोरा जोबोद जेंनायाव गोग्लैनांदोंमोन। इउपिपिएलखौ रायग्रा नोंथांमोन एबा इउपिपिएलनि लिडारफोरखौ रायनानै जेबो मावाखै बुंग्रा नोंथांमोन एबा इउटुबारफोर, नोंथांमोना नायनानै ला। बिदिनो 2 बोसोरनि गेजेराव गोबां लामाफोर मावबाय इउपिपिएल सरकारा आरो गोबां खामानि मावनो थांबाय दं। इउपिपिएल सरकारा रायजोफोरनि थाखाय बिटिआरआव गोबां कमिउनिटि हलफोर बानायनाय जादों। बे कारेमुरा गामियाव लुफुंनाय मोनसे कमिउनिटि हल, बेबो मोनसे इउपिपिएल सरकारा रायजोफोरनि डेभेलपनि मुङै मावनाय बिदिन्थि। बेफोरबायदि कमिउनिटि हल आरो बायदिसिना स्किमफोरखौ रायजोफोरा मोननो हानानै गोजोननाय फोरमायहरदों आरो इउपिपिएल सरकारखौ साबायखर बावहरदों। बिदिनो इउपिपिएल सरकारा
बिटिआर हालामाव गोबां खामानि मावगासिनो दङ। मावफुं सोद्रोमा बिथां राकेश ब्रह्मआ गावनि फान्डनि रांजों गोबां लाइमोनफोरनो अमा फिसिनानै गावबा गावनि आथिङाव गसंथानो थाखाय फिसा गोबां अमा फार्मबो लुफुंनानै होदों। आरोबाव इउपिपिएल सरकारा पिग मिशननि जोहै गोबां गिदिर पिग फार्म रायजोनो लुफुंना होनो थाखाय थांखि लादों। दा जों बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबनो लाबाय। फैबाय थानाय समफोराव बिदिन्थि महरै गोबां भिडिअ लाबोगासिनो दं।